खुलुमगा बेलाय खाखामो अदाफोरनि बागै अति प्रसन्ननि बागै म कायसा वार्निं हाइनो कलायो जत हस्टेल गवर्नमेंट हस्टेल एनजीओ हस्टेल रान खायने जका जोंनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते जरा स्टाइपेंड बाय रान खायदोंनाय अति प्रहास्तानि तिप्रा सारंनो मोथांनानै बागै आगरित लांनानै बागै उति प्रासन तेबो कुसुको कारणे बागै सरकार सिमिनो जों कोनो खायमे जदिनो कोनो एनजीओ गार्जियन ऑफ जदिनो जोंनो हेल्प पाया गाय न जैसे कोनो खापु मुइ दं जैसे कोनो रिफ्लेक्ट दं कोनो खायमे आबान बागैनो जत हस्टेल एनजीओ जरा चालक दंनाय बुमा बुफा स्टूडेंट बरं थानि आं रिक्वेस्ट खायो जे हस्टेल कम से कम डिसिप्लिन नानै नानाय सिस्टेम नानै नानाय हस्टेल मतन हस्टेल मा चलंनाय दैनि व्यवस्था मा खायनाय कारेन्टनि व्यवस्था मा खानाय खिदायनंनि व्यवस्था मा खायनाय सतिनंनि व्यवस्था मा खायनाय जेरेनो जे तंगै सुविधा मामानी वो सुविधा रंग मारे नाय ते नरजतन साइमनो सारा त्रिपुरा राज्य आं धर्मनगर सिमे साब्रुम जरा डेली सापुं हपुं जेबेबे अति प्रासारंनो तिसानानि बागै अति प्रासारंनो गाहाम जागा फसंनानि बागै जेबेबे आं गुरि दंग चरकी हायि आं चैलेंज खायमनो कोनो मंत्री कोनो दिनो कोनो मुति हाय उपसारंनि बागै चारारंनि बागै केव मुति के गुरिया ना हाय डायरेक्ट थाङै आं गान्धीनगर हाबयो किचेनो हाबयो बंनि चामानि टेस्ट खायो बरंनि तमुं जामुं नायो बरं बाहायगे परिरि नायो तै बरंनि टॉयलेट नायो बरंनि दैनि व्यवस्था नायो बरंनि कारेन्टनि व्यवस्था नायो लाइटनि व्यवस्था नायो कोनो मन्त्रि बुदे कोनो दिनो खायाबो आं सायावै थाङो जेकोनो समय फटके भिजिट खायो थाङै नायो एनजीओ हस्टेल नायो गवर्नमेंट हस्टेल नायो जत जागा नायो आं चेरारंनि फ्यूचर न वान सुगै कारण वो चेरारं सिनि भविष्यत तिप्रासानि भविष्यत आनि जातिनि भविष्यत आनि देशनि भविष्यत आनि राज्यनि भविष्यत वो चेरारं ते 10 बছর 20 বছরनि পরে बरनो चिनी राज्यनो रोल खैनाय चिनी हदानो चलाउनाय चिनी देशनो चलाउनाय चिनी राज्यनो चलाउनाय हो चेरेरो चलाउनाय जत कत कत अफिसर मैले 15 বছর 20 বছর পরে सर चिन बुनि फल मोननाय तामुक जे आं खायदो मनि फल मोननाय मनि बुथाय मोननाय आबानि बगैनो जत हस्टेल चलाउनाय रंनो गार्जियन रंनो आं गयो जे चेरेरो एटलिस्ट मोबाइल तारी दी नगद थांगा गाहाम फोरोंदि बिड़ी सिगरेट गांजा ड्राग्स मोबाइल दंखाय अर्डर दिखाय ना हार मानो आबार बगैसे मोबाइल नो हामिया अनेक मोबाइल रंग नंबर फायै सिनि बसारो अनेक हेंग खायबाय क्या थैबाय क्या मनो बन्द खायना बागैसे नरक जदि आने हेल्प खायाखै नरक आने सुबाया हागाय कोनो दिनो कोनो सक्सेस खायमिया आबार बगैनो जत गार्जियन प्रिंसिपल हस्टेल चलाउनाय एनजीओ हस्टेल चलाउनाय तारपरे गवर्नमेंट नि एनजीओ जत सुपार टीचर बरना आबान खायमाबो जदि नंगि आगाय गवर्नमेंट नि जे रुल्स दंमोन बसकांगो गवर्नमेंट जे नायमानि जदि नंगि आगाय गवर्नमेंट बिनि मतन बचलिनाय एक्शन नि मोड थांनाय तब बुंगाय एक्शन नि मोड थानाय केबा सस्पेंड होनाय केबा सुकस जानाय तब गवर्नमेंट एक्शन नि मोड थानाय कारण ओ बसारनो मानसि दंमोन मिया हरो आं साब्रमो थाङै बुरातलि सिनि रेसिडेंशियल स्कूल उरो थाङै माला केचारे रबो फार्स्ट वार्निंग दिका बुखा ते खायमानि यागुलो बिचन नमनो एकलै बय स्कूल
फाइमानि यागलो बरि रंग जग हापा बरि रंग फार्स्ट वार्निंग रिखा ते चला रंग फार्स्ट वार्निंग या मो सेकंड थर्ड वार्निंग मिया पूरा एक्शन शुरू होगा पूरा हॉस्टल पुलिस प्रशासन नती लोगियो ती उरने टीचर नती उरने हॉस्टल सुपर नती पूरा हॉस्टल सर्चिंग खाइया ताम मांजखा बीड़ी मांजखा सिगरेट मांजखा गांजा मांजखा मोबाइल मांजखा दा मांजखा ते माइनि संजांनाय इलेक्ट्रिक नि थापा इंडेक्स कुकार मांजखा ते कराई मांजखा मते हेके बाहायके चलिनाय उरो पढ़ाशोना खायना थांगो पढ़ाशोना खायै सिनिचर भविष्यत खायना थांगो जत गार्जियन जदिनो आंसाव मोबाइल तारि दिनो जदिनो आइफोन मांसे अथच करिनि बसा हनै बरक जागा जत सुजुग सुविधा नाओ आइफोन मांजा जा प्राय 40 टा मोबाइल मांजा खामिया हर चेक खाइमा पड़े दुइजन चालानो सस्पेंड खाइका उरनि प्रिन्सिपल सस्पेंड खाइका सुपारनो सस्पेंड खाइका बसकांगो जदिनो मुति खाइपो जदिनो एक्शन कखनाय अंगाय बसकांगो गभर्नमेंट जे रुल्स दंमोने जे एनजिओ जारा चालांनाय र बरंनि एनजिओ नि कैंसल खाइजानाय स्टाइपेंड दंनो कैंसल खाइजानाय बसकांगो जदिनो रुल्स मानियागा रुल्स रेगुलेशन मानियागाय जे एनजिओ चालांनाय र जे कगनि मतन कगनि हागाय सिस्टेम तंगागा रुल्स मानियागाय रुल्स फॉलो खायागाय बंनि एनजिओ जे चालांमानि बंनि स्टाइपेंड जतनो जों बातिल थैनाय बेलाय बेलाय हामबाय जतनो खुलुमगा जतनो हमारी मानथों जतनो काहाम तंथों जतनो सुस्थ तंथों जतनो खुलुमगा हामबाय।